नोंथाङा माब्लाबा मोनानि समाव जिरायनायाव बे बाथ्राखौ सानफेरदोंना जे जोंनि बे मुलुगा मानो सोमोनांथाव जालांगासिनो दङ एबा आलादा जालांगासिनो दङ। सम सम बोथोरा माब्लाबा हरखाबैनो सोलायब्रबो, मानसिनि गोसोफोरनिफ्राय हरखाबैनो अननायफोरा जोबलांदों, मोनसेनि उनाव मोनसे महामारि फैनाय आरो गिदिर गिदिर दावहानि रिंसारनायफोराबो जादों। ना बेफोर गासै जानाय जाथायफोरा जाब्रबथाय जाथायसो नामा एबा एक्सिडेन्ट जानायसो नामा? ना जोंनि फिखुनि उनथिं माबा मोनसे गिदिर स्क्रिना सोलिगासिनो दङ नामा? ना जोंसो मिथिस'नो हायाखै एबा बुजिस'नो हायाखै नामा? अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै जोङो मोनसे जारिमिननि बेबायदि मोनसे गिथावना समाव दङ जायखौ मुलुगनि बोलोग्रासिननिख्रुइबो बोलोग्रासिनफोराबो गियो। गोथार बाइबेलाव दिनैनिफ्राय लानानै रोजा रोजा बोसोर सिगांनो बेबायदि लिरनानै दोनदों, जायफोरा दिनै नोंनि स्मार्टफननि जि स्क्रिन दङ, स्क्रिनाव हेडलाइन हिसाबै अरायबो नुजाफैबाय थायो। दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे रनसायनाय बाथ्रा एबा सल' बाथ्राखौ जोङो बुंनाय नङा एबा रायज्लायनाय नङा। दिनै जोङो बेबायदि मोनसे सोमोनांथाव आरो सैथो बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दं, जायखौ खोनासंनायनि उनावबो लोरबां गोसोनि मानसिफोरनिफ्राय गोलोमदै गगोन। दानि सोलिबाय थानाय सम आरो बे मुगाया बोरै जोबगोन? देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, गोसो गोरबो होनानै दान्दिसे सम 10 मिनिटनि थाखाय नोंथांमोना गोसो होनानै खोनासंदो आरो बे बाथ्राखौ बुजिनानै लादो जे जोंनि बे मुलुगा माबायदि जोबनो थांगासिनो दङ, मानसि माहारिया बोरै जोबनो थांगासिनो दङ। जोङो बे 10 मिनिटनि भिडिअ नायनो थांगासिनो दङ, बेनि थाखाय आंजों लोगोसे फैफादो। देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दानि मुगाजों बे सोलिबाय थानाय समजों जोङो बाथ्राखौ आवगायलांदोनि एबा बाथ्राखौ जों जागायजेनदोनि। गोथार बाइबेलनि 2 तिमथिनि 3:1 बा सिरियाव दिनैनिफ्राय लानानै 2000 बोसोर सिगांनो रोखा रोखायै माखासे बाथ्राफोरखौ लिरनानै दोनखादों, जाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फरायनानै होनो हास्थायदों। बे बाथ्राखौ गोसोआव ला, जोबनाय सानफोराव गोब्राबथार सम सफैगोन। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा, रां लुबैग्रा, दुगा, थिफुथला, निन्दिग्रा, बिमा बिफानि बोसोन लायि, हामबाय होननाय गैयि, अधोरोमिया, अननाय गैयि, बेंज्लायनाय गैयि, नंखाय रायग्रा, गावखौ हमथानो हायि, गिथावना, मोजांखौ हामजायि, फोथाय खेबस', मानसि सिथारग्रा, दुबगां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन। नुनायाव बिसोरखौ इसोरखौ खुलुमग्रा बादि नुगोन, नाथाय बिसोरो इसोरनि नंथारगौ बोलोखौ गारो। बेबादि मानसिफोरनिफ्राय गोजान जादो। बेवहाय मोनसे बाथ्राखौ रोखायै बुंदों आरो बे रोखायै बुंनाय बाथ्राया जादों जाहैबाय मा? जोबनाय सानफोराव गोब्राबथार सम सफैगोन बेबायदि होननानै बुंदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बेवहाय थर खालामनांगौ, जोङो देहेन खालामनांगौ बाथ्राया बेसोदि जे बाइबेला बेवहाय ओरै बुङाखैदि जे जोबनाय बोथोरनि जि गोब्राब सम जागोन, बै गोब्राब समा नख्रांनिफ्राय माबा मोनसे अर फैगोन, माबा मोनसे सोमोनांथाव फैगोन एबा एलियानफोर फैगोन होननानै बेबायदि बाथ्रा बुङाखै। बाइबेला बेखौसो बुंदों दि जे जि गोब्राब सम फैगोन, बै गोब्राब सम फैनाया बोरैहाय जागोन? बे जादों जाहैबाय मानसिफोरनिफ्रायनो फैगोन। बाइबेला बुंनाय बे सोदोबफोरखौ गोसो होनानै खोनासंगोन अनजाग्राफोर। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा जागोननो, रां लुबैग्रा जागोननो, दुगा जागोननो, थिफुथला जागोननो, निन्दिग्रा जागोन, बिमा बिफानि बोसोन लायि जागोन, हामबाय होननाय गैयि जागोन आरो अधोरोमिया जागोन। आरो बेनि उनावबो मा जाबावगोन? अननाय गैयि जाबावगोन, बेंज्लायनाय गैयि जागोन, नंखाय रायग्रा जागोन, गावखौ हमथानो हायि जालांबावगोन, गिथावना जागोन मानसिफ्रा आरो मोजांखौ हामजायि जागोन। आरोबाव मा जाबावगोन? फोथाय खेबस' खालामग्रा जागोन, मानसि सिथारग्रा जागोन, दुबगां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ लुबैसिनग्रा मानसिफोरा जागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसान नायगिरि नोंथांमोन, थारैनो दिनैनि मुलुगनि मानसिफोरा बेबायदि जायाखैने? दिनै मानसिफोरा ससियेल मिडियानि रिल्सनि थाखाय, भिउसनि थाखाय गावनि मान सन्मानखौबो बावलांबाय। दिनै मानसिफ्रा गावनिल' सानग्रा जाबाय। अनजाग्राफोर, बाइबेला दिनै जोंनो रोखायै बुंदों जि जोबनाय बोथोर फारसे गावखौल' अनग्रा, रां लुबैग्रा, दुगा जागोन, थिफुथला जागोन, निन्दिग्रा जागोन, बिमा बिफानि बोसोन लायि जागोन, हामबाय होननाय गैयि जागोन, अधोरोमिया जागोन। दिनै मानसिफ्रा फिसा फिसा जाहोननि थाखाय, फिसा फिसा बाथ्रानि थाखाय गावजों गाव सिथारलायदों। दिनै मानसिफ्रा रड रेस खालामदों आरो गावजों गाव सिथारज्लायदों। आरो बै सिरियाव बुंनाय जोबथा बाथ्राखौ खोनासं, सोमोनांथाव बाथ्राखौ, बेनो जादों जाहैबाय नुनायाव बिसोरखौ इसोरखौ खुलुमग्रा बादि नुगोन, नाथाय बिसोरो इसोरनि नंथारगौ बोलोखौ गारो। बेनि माने मानसिफोरखौ नुनायजों नायनायजों गोबां धोरोमियाफोर बायदि नुनो हागौ, बेखौ गोबां बाख्नायनायफोरखौ नुनो हागौ, नाथाय बिनि गोसो इसिङाव गोबां मुगैथावना, गोसो इसिङाव लुबैसोलाया दं, थगायनाया दं, दुगाया दं। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनैनिफ्राय लानानै 2000 बोसोर सिगाङाव भबिसतबाणी होनानै गालांनाय बै 2 तिमथिनि 3:1 सिरिनिफ्राय बुंनानै दोननाय बाथ्राया दिनै 100% मिलायाखैने अनजाग्राफोर? दिनैनि मुलुगनि मानसिफ्रा बेबायदि जायाखैने अनजाग्राफोर? अनजाग्रा नायगिरिफोरजों आरोबाव गोथौ फारसे एबा आवगायलांबावदोनि दे, अब्ला जोङो गोसोखांनि जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ अलिभ हाजोआव जिरायनानै दङमोन,
बै समाव जिसु ख्रिस्टनि सेलाफोरा फैनानै जिसु ख्रिस्टनियाव सिरि सिरि सोंफैदोंमोन। बे सोंलुआनो जि सोंलुआ नोंथांनि गोसोआव दं, आंनि गोसोआव दं, जों बयनिबो गोसोआव दं। बे सोंलुखौनो जिसु ख्रिस्टनि सेलाफोराबो बै समाव अलिभ हाजोआव जिसुनियाव सोंदोंमोन। बिसोरो फोरबुनियाव सोंदोंमोन दि अ फोरबु, बे मुलुगनि जोबनायनि सिनफोरा मा जागोन बेबायदि होननानै जिसु ख्रिस्टनियाव सिरि सिरि सोंदोंमोन। बै समाव जिसु ख्रिस्टआ जि फिननायखौ होबाय, बै फिननायफोरा दिनैनि मुगानि जि सावगारि दङ, दिनैनि मुगानि जि सोलिबाय थानाय, बे सोलिबाय थानायानो जिसु ख्रिस्टनि बुंनायजों समान सावगारिया नुजादों। जिसु ख्रिस्टआ माथाइनि 24 बालाबाव एरैहाय बुंदोंमोन जे नोंसोरो दावहा नांनायनि बाथ्रा खोनागोन, हारिजों हारि नांज्लायनायनि बाथ्रा खोनांगोन, जातिजों जाति, हारिजों हारि दावहानि बाथ्रा, रायजोनि बाथ्राखौ नोंसोर खोनागोन। बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन। दिनै निउस पेपारफोरखौ बेखेवनानै फराय, टिभिफोरखौ अन खालाम, इउटिउबाव निउसफोरखौ नाय, रुस आरो इउक्रेननि दावहानि बाथ्रा खोनागोन, आरो मिडिल इस्टआ निउक्लियार बम्ब होनायनि धमकिखौ खोनागोन, आरो थामथि मुलुगनां दावहानि बाथ्राखौ खोनागोन एबा दावरावखौ मोनबाय थानो हागोन। बेफोर माबा मोनसे खुगाजों खुगा सोलिबाय थानाय माबा मोनसे सल' बाथ्राफोर नङा। बेफोर जाहैबाय दिनैनि मुगायाव, दिनैनि समाव सोलिबाय थानाय जाथायफोर। बिनि उनावनो जिसु ख्रिस्टआ आरोबाव मोनसे सोमोनांथाव बाथ्राखौ बुंदोंमोन। बियो बुंदोंमोन दि जायगा जायगा बांग्रिं मावनाय आरो आंखाल जागोन, नाथाय बेफोर गथ' सारिनायाव जानाय आइखां बायखां बादिल'। गथ' सारि जानायाव जानाय आइखां बायखां बायदिल'। बेनि ओंथियालाय माथो? जेरैहाय सासे गर्भबती आइजोआ समजों लोगोसे बिनि सानाया गोबांनिख्रुइ गोबां जायो आरो गले गले जायो, थिग बेबायदिनो बे मुलुगनि जोबनायनि संकेतफोरा गले गले आरो गिथावनासिन जालांबाय थागोन। दिनै ग्लबेल वार्मिंनि थाखाय ग्लेसियारा गिलिगासिनो दं। दिनै बहाबा गोरान जादों, नाथाय बबेबा साइडआव, बबेबा जायगायाव दैबानाजों नस्थ' खालामजोबदों, फोजोबस्रांजोबदों, दैबाना जादों। दिनै बांग्रिं जानायनि जि फ्रिकुवेन्सि दङमोन, फ्रिकुवेन्सिया गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ, जायनि जाहोनाव दिनै बिगियानगिरिफोराबो सोमोनांनो गोनां जादों। अनजाग्राफोर, दिनै बाइबेला जोंखौ बुङो बे जागायजेननायसो, क्लाइमेक्स आना आबि बाकी हे। अनजाग्राफोर, क्लाइमेक्सआ फैनो थाखाय आरो सम दंबावो, बाकी दंबावो, आबि बाकी हे। अनजाग्रा नायगिरिफोर, दानाब्ला जोङो बयनिख्रुइबो गिथावनासिन भबिष्यतबाणीनि बाथ्राखौ नायनो थांगासिनो दं, जायहा दिनैनि बे जोबनाय मुगाखौ थोंजोङै दिनैनि टेक्न'लजिजों लोगोसे लोब्बा खालामो एबा खौसे खालामो। बाइबेलनि जोबथा बिजाब, जायखौ जों नुजाहोजानाय होननानै बुङो, रिभेलेशन होननानै बुङो, बेयाव मासे एबा सासे एबा मासे जुनारनि बाथ्रा बुंनानै होदों, आरो जाय जुनारा गासै बुहुमनां, गासै बुहुमखौ, गासै मुलुगखौ कन्ट्रल खालामनायनि बाथ्रा भबिष्यतबाणी होनानै दोनदों। बाइबेलनि नुजाहोजानाय 13 बालाबाव बेबायदि लिरनाय दङदि जि समसिम सासे मानसिया गावनि खाफालाव एबा आगदा आखायाव महर बुनाय नङा, बै समसिम फाननो हानाय नङा, बायनो हानाय नङा, जेबो खामानि मावनो हानाय नङा होननानै रोखा रोखायै लिरनानै दोनदों। रोजा रोजा बोसोर बे बाथ्राखौ मानसिफ्रा नाजावनो हायाखैमोनदि जे माबायदि बेबायदि जानो हागौ होननानै गोबांफोरा सानोमोन बे माबा मोनसे जादुनि बाथ्रासो होननानै साननानै लायोमोन। मानसिफोरा सानोमोनदि जे बेबायदि बोरै जाथावगौ जे सोरबा सासे मानसियानो बबेबा मोनसे जायगानिफ्राय बोरै गासैखौबो कन्ट्रल खालामनो हानो होननानै बेबायदि सानोमोन। नाथाय दिनैनि जि AI नि मुगा, कम्पिउटारनि मुगा, डिजिटेल कारेन्सिनि मुगा, माइक्र'चिप्सनि मुगा एबा बाय'मेट्रिक सार्वेलेन्सनि मुगा, नोंथाङा बेफोर गासैखौ नुनायनि गेजेराव बेफोर जानो हाथावना होननानै नोंथाङा सानदोंना सानाखै? अनजाग्राफोर, दिनै गोबां जायगायावनो केसलेस ससाइटि जागासिनो दं। अनजाग्राफोर, दिनै चाइना बायदि हादराव ससियेल क्रेडिट सिस्टेमा फैबाय, जेरावहाय नोंथांनि मोनसे गोरोन्थि खामानियानो एबा गोरोन्थि आगानानो नोंथांनि एकाउन्टखौ बन्द खालामनो हायो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसान नायगिरि नोंथांमोन, बे बाथ्राखौ बुजिनानै ला। रोजा रोजा बोसोर सिगाङावनो बाइबेला बे बाथ्राखौ बुंथिनानै दोनदों एबा बाइबेला मिथिखादों दि जे मानसिखौ टेक्न'लजिया कन्ट्रल खालामगोन आरो मानसिनि गासै उदांस्रिखौ सेनानै लागोन। बे बाथ्राखौ रोजा रोजा बोसोर सिगांनो बाइबेला मिथिखागौ। जाय मानसिफोरा बे सिस्टेमनि सिङाव थानाय नङा, सिस्टेमनि रुलाव थानाय नङा, बिसोरो थांनानै थानो गोब्राब जागोन। अनजाग्राफोर, बे दिनैनि मुगानि जोबनायनि मोनसे सैथो बाथ्रा एबा सैथो फोरमान जे दिनै बे मुलुगा जोबनो थांगासिनो दं। अनजाग्राफोर, जोबथायाव अब्ला बे मुगानि जोबनाया बोरै जागोन, माबायदि जागोन? अनजाग्राफोर, बाइबेला बुङोदि बेनि जोबनाया हरखाब जागोन, जेरैहाय हरनि समाव सिखावा फैयो। बै समाव जेब्लानो मानसिफोरा बुंबाय थागोन एबा बुंगासिनो दङ जे गासैबो सान्थि दङ, गासैबो थिग थागैनो दङ, जों गासैबो मोजाङैनो दं, मुलुगा मोजाङैनो दं होननानै बुंगोन, बै समावनो हरखाबैनो फोजोबस्रांनाया, जोबनायाबो फैगोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसान नायगिरि नोंथांमोन,
प्रकाशित बाक्य एबा नुजा होजानायनि बायदिब्ला मुलुगनि जोबनाया माबायदि जालांगोन बे जाहैबाय जि सान दङ साना खोमसि जागोन आरो जि अखाफोर दं बै अखाफोरा ओरैबायदि थै बायदि गोजा जालांगोन। मानसिफोरा बानायनाय गिदिर गिदिर रायजोफोर गिदिर गिदिर हादोरफोर गिदिर न'फोर आरो बिसोरनियाव थानाय धोन दौलतफोर बेंक बेलेन्सफोर आरो बिसोरनि जि दुगाफोर दङ बै गासै दुगाफोराबो मेगन मोख्रेब गासैयावनो गासैबो नस्थ' जागोन जोबलांजोबगोन। अनजाग्रा नायगिरिफोर बाइबेला बुंदों दि जे बै सानखालि बुहुमनि गिदिर गिदिर मानसिफोर राजाफोरा धोनिफोरा बोलोगोराफोरा बबेबा हाजोनि बबेबा गुफाफोराव थाखोमाहैगोन आरो अन्थाइफोरखौ बुंगोन दि जोंखौ हुख्रेमदो जोंखौ बुथारदो जोंखौ रैखा होदो। जै बै बोलोग्रा जि न्याय खालामग्रा बै न्याय खालामग्रानिफ्राय जोंखौ रैखाथि खालामदो होननानै बिसोरो बुंनो गोनां जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर बे मुलुगनि जोबनाया बे मुगानि जोबनाया सहसै जोबनाय नङा, बे गोब्राबैनो गोबां गिथावनायै जोबनाय जागोन। आरो जों एरैहाय बुंनो हायोदि जे बै सानखौ बे मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन जि कर्ट दङ बै कर्टनि जाजमेन्ट दे जागोन होननानै बुंनो हायो, जेरावहाय साफ्रोमबो मानसिनि मावनाय दांनायनि हिसाब जागोन, बिनि थाखोमानानै थानाय बाथ्राफोरनि हिसाब जागोन आरो गाज्रिखौ जोंबाय थानाय अरनि सागोराव अरायनि थाखाय हरनाय जागोन एबा गारहरनाय जागोन। नाथाय अनजाग्रा ख्रिस्टनि बिसान नायगिरि नोंथांमोन, बाथ्राया एबा जाथाया बेसेखिनियावनो जोबनानै थाङाखै। जायफोरा बाइबेलखौ गोथौयै बुजियाखै मोजाङै बुजियाखै बिसोरसो बै जोबनायनि बाथ्राखौ गियो। नाथाय जायफोरा सैथोखौ मिथियो बियो बिथांमोननि थाखाय गिनायनि सम नङा, नाथायब्ला बियो बिसोरनि थाखाय मोनसे मिजिंनि सम आसानि समसो। आवगायनि जुग आरो पापी जुगा जोबनाय माने मोनसे गोदान जुग मोननाय एबा मोनसे गोदान जुगनि जागायजेननाय। जि थावनियाव बेराम थानाय नङा, जि थावनियाव गाबनाय थानाय नङा, जि थावनियाव सानाय सुनाय थानाय नङा, जि थावनियाव उखैनाय थानाय नङा, दुखु थानाय नङा। अनजाग्राफोर सैथो सोंलुआ बे नङा दि जे जोबनाय मुगाया माब्ला जागोन बे नङा। सैथो सोंलुआ बेसो जेब्ला जोबनाया फैगोन अब्लाना नोंथाङा बहा गसंनानै थागोन। समखौ जों माब्लाबाबो खानानै दोननो हाया, समा जोंनिफ्राय गोख्रैनो बारलांगासिनो दं। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसान नायगिरि नोंथांमोन, जारिमिना जोंनो रोखा रोखायै बुङोदि जे बाइबेलनि मोनसेबो भबिष्यतबाणीया माब्लाबाबो गोरोन्थि जायाखै। बाइबेलनि भबिष्यतबाणीया जेरै बुंदों बेबायदिनो जागासिनो दं। अनजाग्राफोर दिनैनि बे मुगानि जि जाथायफोर जि संकेतफोर इंगितफोर होगासिनो दङ, जे गाबख्राव बुंगासिनो दङ जे जोबनाय बोथोरा बे मुगानि बे मुलुगनि जोबनाया फैगासिनो दं होननानै। दा बेनिखाय साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोन बोलोगोरा जागोन जिसु ख्रिस्टखौ फोथायनायाव, जिसु ख्रिस्टखौ नाजावनायाव। जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावाखै दासिमबो केबल मिथिनानै दङ जिसु ख्रिस्टखौ नाजाव आरो जिसु ख्रिस्टनि बायदि सोलिदो। आरो जायफोरा नाजावनानै दङ गोसो गोरबो होनानै फोथायदो आरो बिनि बुंनाय बायदि बोसोनजों सोलिदो। देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांनि जिउआव बोर लाबोदोंब्ला, नोंथांनो गियान लाबोदोंब्ला, गियानखौ होदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो लोगोसे भिडिअ'खौ शेयार खालाम आरो हायोब्ला चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। मे गड ब्लेस इउ अल। थेंक इउ। जों उनाव लोगो मोनफिनबावसिगोन।